नै बाक्सा मारिना दोनदों जाहैदों हाग्रामाया मोनसे बाक्सायानो जाबाय हानि बाक्सा आरो मोनसेयानो जाबाय राजखान्थिनि बाक्सा दिपेन बर' सार आं खावलायदों नोंथाङा जुदि प्रमदनि खिबु खारबाय थायोबा प्रमदनि खामानिखौ जों मावगासिनो बुंबाय थायोब्ला बे जानाय नङा आरो दा सिरि मोननानै इलेक्सननि बेलायाव उन्दुलांफिनबा बे जानाय नङा बर'नि जारिमिनखौ मोजां मोनग्रा नायगिरि नोंथांमोन आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां लाना फैदों माखासे दिन आगोलाव गोमाना थानाय मानसिखौ जोङो मोनफिननो हाबाय थांनाय बोसोराव जोंनि बर'फोरनि गेजेराव जितु जनक कुमार आरो जोंसार मोसाहारि फेक इनकाउन्टार खालायनायाव सासे बेक्ति गोमाना दंमोन आं बे बेक्तिखौ खिथिनो नोंथांमोननि नै बे बेक्तिया गोमाना दङमोन नुबाय दा बे गोमाना दङमोन बिथांखौ दाखालि जोङो 28 अक्ट'बर 29 अक्ट'बराव नुफिननो मोननाय जाबाय एक्सुवेलि बे खौराङा गोमायाखैमोन हो बिथांखौ नुयैलाय मानसिफ्रा गोमाबाय जादोंमोन सिनायखायो दा जोंनि आबसुनि मानगोनां प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङा बै बर'नि गेजेराव जितु फेक इनकाउन्टार आरो बर'फोरनि इभिक्सन जानाय बेफोर समाव बिथाङा गोमाना दङमोन आसलथे गोमायाखैमोन बिथाङा मोनसे समायसाव गोग्लैदोंमोन आं समायसाखौ खोन्थानि बिटिआर एकर्ड जानायनि खुसियाव बिटिआर एकर्ड मोननायनि खुसियाव प्रमद बर' गबिन्द बसुमतारी इउजि ब्रह्म दानि जितु इएम रन्जित सारमोन होननांसिगोन नङा होमबा बिथांमोना नेता गोनजाना गोदोनिफ्रायनो नेताखा आरो बर'नि गेजेराव बहुद सान्थौगिरि लिडार बेनिखायनो बिथांखौ सार होननांगोन सारमोना मोनसे पार्टि लादोंमोन जाहैदों बे पार्टिखौ गुवाहाटीयाव लिलि हटेलाव लादोंमोन जाहैदों आरो बे खाना जानायाव पार्टियाव जोंनि आबसुनि मानगोनां प्रेसिडेन्ट दिपेन बर' सारखौबो लांफादोंमोन जाहैदों बे खाना जानायाव आसामनि मानगोनां CM हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो फैदोंमोन जाहैदों आरो बिथाङा बिसोरनो मोनसे स्पेसियेलि ड्रिंक लाना फैदोंमोन जाहैदों 16 जौथाइनि वाइन ब्रिटिशफोरा जोंखौ 17 BCआव गाग्लोबफैदों नङा होमबा भारतखौ बिनि आगोल बर'फोरनि जायगाखौ हारसाफ्रा गाग्लोबदोंमोन नङा होमबा 16 BC बे समावहा जोङो हारसाफोरनि सिङाव दंमोन बै समनि वाइन 16 BCनि वाइन लोंहोदोंमोन जाहैदों आरो बे वाइनखौ लोंनानै दिपेन बर'आ जोबोद फेनानै दोदो सोदो उन्दुना दंमोन आरोना दायो माखासे बर'नि लिडारफोरा आरो बेनिफ्राय माखासे इउटिउबारफोर माखासे रायजो-राजाफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों दावराव खालाय बिथांखौ दायो सिरि मोनहोबाय बिथाङा दा सिरि मोनबाय 29 अक्ट'बर 20 अक्ट'बराव बिथांखौ नुफिनबाय आबसुनि प्रेसिडेन्ट महरै जियानो जादोला बिथाङा दावखानि वाइन लोंनानै बुजिदों दा वाइन माखौ बुङो वाइन दा वाइना बोसोर बोसोर दोनजायो जाहैदों बोसोरनि वाइन मोनलोंदों जाहैदों बिथाङा वाइन लोंनानै बिथाङा फेनानै दङमोन उन्दुलांना दंमोन बिथां उन्दुलांनाय समावनो गोबां जोंनि बिटिआरआव प्रब्लेम जालांबाय नङा होमबा फेक इनकाउन्टार जाहैबाय इभिक्सन गुवाहाटीयाव खननैसै नङा होमबा गाज्रि बोथोरफोराव बे कारन मानो होनना बुंबा दिपेन बर'खौ मानो वाइन लोंहोनानै फेहोना दोनदों होनना बुंब्ला कारन बर' हारिखौ सुंथानानै दोननो थाखाय बर' हारिनि थाखाय मोनसे आफाद दङ बे आफादानो जाबाय आबसु आरो बे आबसुनि पावारा हाथियारा दायो दिपेन बर'नाव दङ बिनिखायनो दिपेन बर'खौ 1600 मायथाइनि दायो 2000 नङा होमबा 300 बोसोर आगोलनि
हमना ला 300 बोसोर आगोलनि 400 बोसोर जानाय वाइन लोंहोदों जाहैदों आरो बे वाइनखौ लोंनानै बिथाङा फेना दंमोन आरोना आरो बे फेना थानायावनो अनेक हुलुस तुलुस खालामगहैबाय आरोना जोंनि गेजेराव फेक इनकाउन्टार खालामबाय इभिक्सन खालायबाय आरो बिदिनो गोबां बिदिनो समयसा सोरखौबा बुथारखोमानाय मानाय बेफोराव खुनु आबसुआ बेयाव खुद्रिसारनांगौनि गोनांथि खिथिनांगौ दंमोन बेफोर गैला आरो फेनानै थाबायबा प्रेसिडेन्टआनो नङा होमबा वाइनजों बेनिखायनो जोंनि गेजेराव गुबुना हख्लायनो हाग'जोब्बाय आरो हेमन्त बिश्व शर्मा दानि जिथु मानगोनां CM बिथाङा BTCनि फार्स्ट इलेक्सनाव थांनाय BTCनि फार्स्ट इलेक्सनाव जोंनि उदालगुरियाव फैनानै मोनसे प्रसार होफैदोंमोन बे दिनखालि BPF UPPL मोननैनाबो कर्टआवहाय नमिनेसन होदोंमोन आरो बै दिनखालिनो BJPआबो उदालगुरि बे डायमन्ड फिल्डआव बर'नि अनगा जेसेबां बर'फोर दङ गासैखौ बास होयै लांनानै मिटिं खालामदोंमोन आरो बे मिटिङाव हेमन्त बिश्व शर्माया सोंदों जों आसामनि नंगौना नङा होननानै रायजो राजाफोरखौ नंगौ जाहैबाय अब्ला जों आसामनिबा मानो हा मोना जाहैबाय जों हा मोननांगोन जाहैबाय आरो रायजोफोरनो बुंबाय जे जों होगोन बेबायदि आरोना बेफोरबायदि बेलायाव आबसुआ खुद्रिसारनाय खिथिनांगौमोन आरो खुद्रिसारनाय खिथिनायानो बर'नि पावार बेनो बर'नि हाथियार खिन्थु बे समाव आबसुआ गैला इभिक्सननि बेलायाव गैला फेक इनकाउन्टारनि बेलायाव गैला प्रेसिडेन्टआनो दोदो सोदो नङा होमबा दानाबा जाहैबाय जोंना गथनाया ओरैबायदि थांनाय 17 बोसोराव हाग्रामाया मा मावखो होनबाय थायो नङा होमबा जोंसो मिथिया मा मावदोंमोन रायजो राजाफ्रा गोबाङानो मिथिया दानाबा हाग्रामा महिलारिया बे BTCखौ उदालगुरिनिफ्राय लानानै क'क्राझारसिम मोनब्रै जिल्ला दायो मोनबा जाबाय तामुलपुरबो बानायदेरबावबाय बे मोनबा जिल्लायाव जोंनि काउन्सिल एरियाखौ बर'फोरनि काउन्सिल एरियाखौ मोननै बाक्सा मारिना दोनदों जाहैदों हाग्रामाया मोनसे बाक्सायानो जाबाय हानि बाक्सा आरो मोनसेयानो जाबाय राजखान्थिनि बाक्सा हानि बाक्साखौ मारिनाया ओरैबायदि हानि मियादि पाट्टाखौ बर' बा ट्राइबेलनि बादै बर'फ्रा मोना आरोना बर'फोरनि बादै आरो ट्राइबेलफोरनि बादै जोंनि BTCआव बर'फोरा बा गुबुन हारिफोरा हानि मियादि पाट्टा मोना बे मोनसे साबि मारिना दोनदों आरो बिनिफ्राय मोनसेया जाबाय राजखान्थिनि जोंनियाव सिगां हाग्रामानि समाव चिफमोन नङा होमबा दायो CEM बे CEM पदखौ आरो डिपुटि चिफखौ ट्राइबेलनि बादै बा बर'फोरनि बादै गुबुन जाथिया मोना बेबायदि बे रुलखौ बानायनानै दोनदों जाहैदों हाग्रामाया बे लकखौ मारिदों जाहैदों दा बेखौ सिफायनो थाखायनो हेमन्तआ खायदा बुद्धि खालायगासिनो गुबुन हारिफोरा जोंनियाव मानि थाखायथो GSP बुजिदों नङा होमबा नबहरनिया जिथु बर'नि टिम ओंखारदों नङा होमबा दिनै बर'खौ गोरलै साननानै दिनै नर्मेल सानबाय थादों बिनि पावारखौ उनाव नुगोन 50 बोसोरनि उनाव नुगोन दिनै बिथांमोननि मकसदा मा GSPनि मकसदा मा बिथांमोना जाबाय BTCखौ गाग्लोबनायनि BTCनि राजखान्थि पावारखौ सिफायनायनि बेबायदि मकसदाव बिथांमोना GSP राजखान्थि हान्जाखौ बानायदों दिनै जोंनि माखासे नेताफोरखौ दिनै हेमन्त बिश्व शर्मा मोना आखायाव लानो हाबाय नङा होमबा प्रमदआनो होन इउजियानो होन फेरेंगायानो होन गबिन्दआनो होन बिथांमोना दिनै हेमन्त बिश्व शर्मानि आखायाव बिथांनि आथिं सिङावसो दिनै आरो दिनै बिथांमोनखौ आखायाव लानो हानाय लोगो लोगोनो जोंनि गेजेराव बेसे हुलुस तुलुस खालायगासिनो नङा होमबा समायसाया ओरैबायदि जाहैगोन मोनसे समाव जोंनि बर'फ्राथ' हा हुखौ मा साननानै मियादि पाट्टा खालाया जों ट्राइबेलखा जोंखौलाय सोर होखारनो होनो नङा होमबा नै गुवाहाटियाव होखारजालायबाय नङा होमबा देक नैबे बोसोर थांनाय बोसोर नैबे बोसोरावनो 2022 बोसोराव खननै होखारबाय नङा होमबा आरो गोदो बेसे होखारबोखो बेबायदि आरो जों दादागिरियैनो थायो जों नेम नितिखौ रुलखौ मानिया जाहा होखारजायो दा गुबुन हारियाथ' हा हुफोरखौ एकदम न'स' बानाया जेबो बानाया खिन्थु हानि बाथ्रायाव हाखौ बिथांमोना मियादि पाट्टा खालायगोन बेबायदि दा बेनिखायनो हाग्रामाया बे साबिखौ मारिदोंमोन जाहैदों दिनै गोबां रायजो राजाफ्रा मिथिया आं बेखौ नोंथांमोननो खेंफोरना होदों जियानो जादोला
हेमन्त बिश्व शर्मा मोना जोंनि बर'नि राजखान्थि गोहोखौ बा बर' हारिखौ लेथेर फेथेर खालामनो हागासिनो दङ। जियानो जादोला जाहा दायो मानगोनां दिपेन बर' सारा सिरि मोनबाय। जौ फेनाया थादोंमोन वाइन लोंनानै सिरि मोनदोंब्ला मोजांनि बाथ्रा नङा होमबा रायजो राजाफोरा मोजां मावोबानो गोजोनगोन। खिन्थु फंसे खोथा गोसोआव लानांगोन दा सिरि मोननानै इलेक्सननि बेला सफैबा आरो वाइन लोंना दा उन्दुफिन आरो बाथ्राया बेल' नङा होमबा। नोंथाङा दायो जि पजिसनाव दङ जि दायित्वआव दङ बिखौ नोंथाङा दायो नर्मेलि साननाङा प्रमदखौ खाथिर खालामनाङा। नोंथाङा प्रमदखौ खाथिर खामै खामैनो नोंनि फिउचारा जोबगोन। गाबोन सबनिया नोंखौ सोर भरसा खालामगोन। दिनै नोंथाङा जि मासियाव जिरायदों बे मासिनिफ्राय नोंथाङा डाइरेक्टलि सिदा बिनिफ्राय ट्रेन्सफार माहा जागोन नों मिथिगौ। बिटिसिनि दा जिथु CEM प्रमद बर' जिरायनाय मासि गोदो जिथु हाग्रामा जिरायबोबाय नैबे मासिया नोंथांनि खिबाव फैगासिनो दङ। गावनो खुद फैगासिनो दङ। बेखौ नोंथाङा हमथाना लाखिनो रोंनांगोन। रायजो राजानि थाखाय नोंथाङा भरसा खालामनो रोंनांगोन। दिपेन बर' सार आं खावलायदों नोंथांखौ। नोंथाङा जुदि प्रमदनि खिबु खिबु खारबाय थायोबा प्रमदनि खामानिखौ जों मावगासिनो बुंबाय थायोब्ला बे जानाय नङा। आरो दा सिरि मोननानै इलेक्सननि बेलायाव उन्दुलांफिनबा बे जानाय नङा। फोथायनायखौ लाखि रायजो राजाफोरनि सिगाङाव। अब्ला नोंथाङा सानसे नोंथाङाबो प्रमद बर' बायदि जागोन। जियानो जादोला लोगोफोर नोंथांमोनहा बुजिबाय जानांगौ दिपेन बर'आ मानो मिसिं जानायमोन। बिथांखौ मिसिं होननानै फोसावदोंमोन खिन्थु मिसिं जायाखैमोन नोंथांमोना दिनै बुजिबाय जानांगौ। बेखिनियानोसै दिनैनि गोजोनथाव खौराङा।